हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो 16 आरो 17 अक्ट'बर खालिनि कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोननो होनो लानाय जादों। दा बेयावहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन 16 आरो 17 अक्ट'बरनि। दा बाहाय फंसे बाथ्राखौ बुंनानै दोननि, मैया 16 अक्ट'बरमोन। मैयानि दिनावहाय आङो माखासे जाहोननि थाखाय होनो हायाखै। अब्लाबो नोंथांमोननो दिनै 17 अक्ट'बरजों बेखौ सरजाबनानै होनाय जादों, मोननैबो साननैनिजों ज' हिसाबै। दा बेखौ नोंथांमोनहा फारियै नायलांनो हानाय जागोन। दा बिदि फारि फारि जागायलांनोसै। बे आंनि ब्लग पेज आरो बेनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिप्सनाव होनाय जागोन। नोंथांमोना थांनानै बाहाय फरायनो हानाय जागोन। दा बाहाय फैदो, फरायनायनिफ्राय बुजायनानै होयोबा साबसिन खोनासंनो हानाय जायो। फार्स्टनिफ्राय जागायलांदिनि। जेरै बाहाय नुदों देग्लायनि 2020 मायथाइनि 2020नि सेन्ट्रेल बेंक अफ द इयार बान्थाखौ बबेया मोननो हादों होनदों। बे जाहैबाय बेंक अफ गानाया मोननो हानाय जादों। बेंक अफ गानानो सेन्ट्रेल बेंक अफ द इयार 2020 एवार्डखौ होनाय जादों होनदों। जेरै बेंक अफ गानानि गायसननाय जादोंमोन 1957। गभर्नर डक्टर आर्नेस्ट क्वामिना येडु एडिसन बिथाङा जाना दङ बेंक अफ गानानि। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव 16 अक्ट'बर खालि फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेसन FAO नि 75 एनिभार्सारि। बेवहाय जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लाहैदों आरो भारतनि 75 रांनि मोनसे खावरि कइन्स, 75 रुपिसनि कइन्स बिथाङा लन्च खालामदों आरो FAO एबा फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेसननो बेखौ होनाय जादों आरो। फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेसना जायनि हेडक्वार्टारा जाहैबाय रम, इटालीनि, बेनिफ्राय इस्टाब्लिश 1945। बे जाहैबाय इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसननि मोनसे बेनो पार्ट। डाइरेक्टर जेनेरेल हिसाबै दङ किउ इउ डंगिउ बिथाङा जाना दङ डाइरेक्टर जेनेरेल अफ फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेसन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव भारतनि उरिष्या रायजोआ गोग्गो लोंग्रा दै जगायनो थाखाय टेप वाटार फिट फर ड्रिंकिं बेनि थाखाय सुजाल मिशन फोसावदों होनदों। सुजाल मिशन, बे सुजाल मिशनखौ बबे रायजोआ फोसावदों होननानै बेबायदि कुइसना जागोन। बे जाहैबाय उरिष्या रायजोआ। उरिष्या रायजोनि सोमोन्दै नोंथांमोना नायनानै मिथिनो लानो गोनां दङ। बाहाय जाहैगोन केपिटेल भुबनेश्वर, उरिष्यानि। चिफ मिनिस्टार जानानै दङ नवीन पटनायक, गभर्नर जानानै दङ गणेशी लाल बिथांमोनहा। दा बिनिफ्राय नुगोन नाम्बार 4 फ्लेट एवार्ड फांसन्स 2020 आव INS साहायादेरि जाहाजा शिप जाहाजा केपिटेल शिपफोरनि गेजेराव साबसिन जाहाज हिसाबै फोसावजाबाय होनदों। मा होननाय जादों, फ्लेट एवार्ड फांसन 2020 आव जाहाजफोरखौ सेलेक्सन खालामनाय जायो बबेया साबसिन। दा बेयाव सेलेक्सन हिसाबै मोननो हादों होनदों जाहाजनि मुङा INS सायाद्रि। INS सायाद्रिखौ लन्च खालामदोंमोन 27 मे 2005 आव। आइडेन्टिफिकेसन हिसाबै मिथिनानै जायो, बेहा मिथिजानाय बिनि नाम्बारा जाहैबाय F49 आरो बिल्डारा जादोंमोन बेखौ बानायग्राया माजागावन डक लिमिटेडआ बेखौ बानायनाय जादोंमोन आरो बे जाहाज एबा शिपआ इन्डियान नेभिनि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नाम्बार 5 इन्डियान नेभि आरो इन्डियान कस्ट गार्ड जथायै साननैनि थाखाय कस्टेल सिकिउरिटि एक्सारसाइज खुंदोंमोन आरो बे एक्सारसाइज खुंनायनि मुंखौ मा होनना बुंखो होनदों, सागर खाभास होननानै मिथिनाय जादों होनदों। सागर खाभास बे भारतारि नेभि आरो इन्डियान कस्ट गार्ड मोननैजों जयै साननैनि थाखाय कस्टेल सिकिउरिटि एक्सारसाइज खालामनाय जादोंमोन आरो बेनि एक्सारसाइजनि मुंखौ सोंनो हागौ, बे जाबाय सागर खाभास। बेनिफ्राय नाम्बार 6 बोसोरफ्रोमबो 15 अक्ट'बरखौ इन्टारनेशनेल डे अफ रुरेल वमेन फालिनाय जायो। इन्टारनेशनेल डे अफ रुरेल वमेन बेयो जाहैबाय 15 अक्ट'बर। दा बेखौ फालिनाय जायो आरो देग्लायनि 2020नि इन्टारनेशनेल डे अफ रुरेल वमेननि थीमा मा बेखौ गोसोआव लानांगोन। थीमा जाहैबाय बिल्डिंस रुरेल वमेन्स रेसिलियेन्स इन द वेक अफ COVID-19 होनदों। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। देग्लायनि 2020 मायथाइनि इन्टारनेशनेल डे अफ रुरेल वमेननि थीमा जाबाय बिल्डिंस रुरेल वमेन्स रेसिलियेन्स इन द वेक अफ COVID-19 बे। नाम्बार 7 वर्ल्ड फुड डेखौ फालिनाय जायो 16 अक्ट'बर खालि। मैया फालिदोंमोन आरो देग्लायनि 2020नि वर्ल्ड फुड डेनि थीमा जादों ग्र' नरिश ओमफ्राय सास्टेन टुगेदार आवर एक्सन्स आर आवर फिउचार। बेनि थीमा नुनो मोन्दों, गोसोआव लाफिनबानो जाबाय ग्र' नरिश सास्टेन टुगेदार आवर एक्सन्स आर आवर फिउचार। बे जाबाय वर्ल्ड फुड डे 2020नि थीम आरो बेखौ फालिनाय जायोमोन 16 अक्ट'बर। बेनिफ्राय दङ भानु आत्ताया बिथाङा गैलिया होनदों। बिथाङा फिल्मनि सासे फार्स्ट वमेन फिल्म कास्टम डिजाइनारमोन होनदों। फिल्म कास्टम डिजाइनार बे जाहैबाय भानु आत्ताया। दा बिथाङा
थैबाय होनदों थांनाय 15 अक्ट'बराव थैलांबाय। दा बिथांखौ मानो गोनां जानानै फैखो जोंहा जाहैबाय बिथाङा भारतनि गेजेरावनो गिबिसिन अस्कार बान्था मोनजेनदोंमोन होनदों, जायखौ फिल्मनि फिल्डआव होनाय जायो अस्कार बान्था। अस्कार बान्थाखौ बिथाङा भानु आथायानो भारतनिफ्राय सिगांसिन मोनजोबदों 1982 मायथाइयाव। 1982 मायथाइयाव 1982आव बिथाङा फार्स्ट अस्कार बान्था मोननो हादों भारतनिफ्राय। भानु आथाया बिथाङा, दा बिथाङा गैलिया होनदों, बिथाङा फिल्मनि सासे कास्टम डिजाइनारमोन। बिथाङा 15 अक्ट'बराव थैबाय। दानिफ्राय नुगोन इन्टारनेशनेल सलार एलियेन्सनि भारत आरो फ्रान्सआ प्रेसिडेन्ट आरो क'-प्रेसिडेन्ट बिबान मोनबाय। माने मा होननाय जाखो, इन्टारनेशनेल सलार एलियेन्सनि भारतनो फिन प्रेसिडेन्ट बिबान होफिननाय जाबाय होनदों आरो क'-प्रेसिडेन्ट हिसाबै फ्रान्सनो होनाय जाबाय आरो बेखौ बोसोरनैनि थाखाय होदेरनाय जाबाय होनदों। दा हेडक्वार्टारा इन्टारनेशनेल सलार एलियेन्सनि हेडक्वार्टारा हारियानानि गुरुग्रामाव, ओमफ्राय बेनिफ्राय लिडार एबा हेडआ जाना दङ उपेन्द्र त्रिपाठी। बेनिफ्राय नाम्बार दङ 10, फरायसाफोरखौ टेक्न'लजियाव जौगाहोनो थाखाय माइक्रसफ्ट आरो अल इन्डिया काउन्सिल फर टेक्निकेल इडुकेसनजों पार्टनार जादों। दा बिथांमोनहा फरायसाफोरनि माखासे बिथिंखौ डेभेलप खालामनो थाखाय माइक्रसफ्ट आरो इन्डियान काउन्सिल फर टेक्निकेल इडुकेसनजों पार्टनार जादों आरो बिथांमोना स्टुडेन्टफोरनि माबे बिथिंखौ जौगाहोनो थांखि लादों, डेभेलपमेन्ट खालामनो। बे जाबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, बेनिफ्राय दङ इन्टारनेट अफ थिंग्स बेखौ, आरो डेटा साइन्स एन्ड क्लाउड कम्पिउटिं बेखौ जौगाहोगोन होनदों। नैबेखौ गोसोआव लानांगोन। बिथांमोनाथ' पार्टनार जाबाय माइक्रसफ्ट एन्ड अल इन्डिया काउन्सिल फर टेक्निकेल इडुकेसनजों। दा बिथांमोना स्टुडेन्टनि बबे बिथिंखौ डेभेलप खालामनो नागिरदों, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, बेनिफ्राय इन्टारनेट अफ थिंग्स, बेनिफ्राय डेटा साइन्स एन्ड क्लाउड कम्पिउटिं बेखौ डेभेलप खालामगोन। बेनिफ्राय नाम्बार 11, केबिनेट सरकारा वर्ल्ड बेंकनि 5,718 crore रां सापर्ट होबाय होनदों बबेनो, स्टार्स प्रजेक्टनो। दा केबिनेट मिनिस्टारफोरा बा केबिनेट सरकारा वर्ल्ड बेंकनिफ्राय 5,718 कौटि रां सापर्ट होदों स्टार्स प्रजेक्टनो। दा बे स्टार्स प्रजेक्टआ मा बुस्थु बिसोरो नुनो मोन्दों, बे जाहैबाय स्टार्स प्रजेक्टआ जाहैदों स्ट्रेंथिं टिचिं लार्निं एन्ड रिजाल्ट्स फर स्टेट्स। बे मा होनदों, स्ट्रेंथिं टिचिं लार्निं एन्ड रिजाल्ट्स फर स्टेट्स। बे स्टार्सनो 5,718 crore वर्ल्ड बेंकनिफ्राय केबिनेट सरकारा होनाय जाबाय होनदों। दा बे स्टेट्स होनदों, बे स्टेट्स होननानै बुंनो दानिया माने रायजोफोर, बे स्टेट्सफोरा जाहैबाय 6टा आरो बे स्टेट्सफोरा सोर बबे स्टेट्सफोरा गोलैदों बे 6टायाव, बे जाहैबाय हिमाचल प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरेला आरो उरिष्या। बेनिफ्राय दङ नाम्बार 12, वर्ल्ड स्टुडेन्ट डेखौ फालिनाय जायो 15 अक्ट'बर आरो बेखौ डक्टर APJ आब्दुल कालाम आजाद फर्मार प्रेसिडेन्ट बेनो होनाय जायो, नोंथांमोनहा बयबो मिथिगौ। दा बे वर्ल्ड स्टुडेन्टस डे देग्लायनि 2020नि थिमखौ गोसोआव लानांगोन। बे जाहैबाय, थिमा जाहैबाय लार्निं फर पिपुल, प्लेनेट, प्रस्पेरिटि एन्ड पिस। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय, लार्निं फर पिपुल, प्लेनेट, प्रस्पेरिटि एन्ड पिस। बेनिफ्राय दङ 13, वर्ल्डनि लार्जेस्ट ग्रिनफिल्ड जिंक स्मेल्टारखौ गायसननाय जाबाय होनदों भारतनि गुजरातआव। मा होनदों, वर्ल्डनिनो बयनिख्रुइबो देरसिन ग्रिनफिल्ड जिंक स्मेल्टार बेखौ गायसननाय जादों होनदों, गुजरातआव गायसननाय जागोन। आरो बे गुजरातनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनांगोन, केपिटेल गान्धीनगर, चिफ मिनिस्टार बिजय रुपानी, गभर्नर आचार्य भिराट जानानै दङ। आरो बेनिफ्राय गोसोआव लानो गोनां, गुजरातआव बयनिख्रुइबो टलेस्ट स्टेचु माने मुसुखाया दङ, बे जाहैबाय स्टेचु अफ इउनिटि। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ, सरदार भाल्लभभाई पाटेलनि स्टेचु, बेयो गुजरातआवनो दङ। बेनिफ्राय नाम्बार 14, दासान्दि माने रिसेन्टलि पान्जाब सरकारा रायजो सरकारनि साख्रियाव, गावसिनि रायजोआव साख्रियाव, गभर्नमेन्ट साख्रियाव थिसननाय जायखिजाया साख्रिनि मा नटिफिकेसन एबा जायखिजाया साख्रिनि बिथिङाव 33% रिजार्भेसनखौ आइजोफोरनि थाखाय फोसावबाय होनदों। मा होनदों, पान्जाब सरकारा 33% रिजार्भेसन गासैबो गभर्नमेन्ट जबनि थाखाय आइजोफोरखौ 33% रिजार्भेसन खालामनानै होबाय होनदों। दा पान्जाबनि खोथा रायलायदों, पान्जाबनि नोंथांमोना सरकारखौ मिथिना लानो नांगोन। केपिटेल चन्डीगढ़, चिफ मिनिस्टारा जानानै दङ अमरिन्दर सिंह, गभर्नर जानानै दङ VV सिंह बिथाङा बेदनर। बेनिफ्राय नुगोन 15, नोंथांमोननो दाखालिसो बावैसो साननैसो सिगांनि कारेन्ट एफेयार्सआव नुनो मोननाय जादोंमोन, किर्गिस्तानआव प्राइम मिनिस्टार गोदानै थिसननाय बेनि खोथा नुदोंमोन। दा बे किर्गिस्ताननि प्रेसिडेन्ट सरनबाल
जेनेभकभ बिथाङा सरनबाल जेनेभकभ बिथाङा रिजाइन होबाय होनदों, माने प्रेसिडेन्टनिफ्राय बिबाननिफ्राय ओंखारबाय होनदों। दा रिजनखौ मिथिनो हानाय जाथ'वाखै। दा किर्गिस्ताननि प्रेसिडेन्ट सरनबाल जेनेभकभ बिथाङा प्रेसिडेन्टनिफ्राय रिजाइन होबाय होनदों। आरो बे बबेनि होनदों? किर्गिस्ताननि। आरो किर्गिस्ताननि सोमोन्दै नोंथांमोना साननैसो सिगांनि पस्टखौ नायबा नुनो मोनगोन, आं बेनि सोमोन्दै होखानाय जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 16आव HDFC बेंक। HDFC बेंक बयबो मिथिगौ। HDFC बेंक माने हाउसिं डेभेलपमेन्ट एन्ड फाइनान्स कर्परेसन बेंक। हाउसिं डेभेलपमेन्ट एन्ड फाइनान्स कर्परेसन बेंक। बेयो मा होनदों? कास्टमारफोरनि थाखाय हेल्थि लाइफ प्रग्राम लन्च खालामनानै होदों। दा हेल्थि लाइफ प्रग्राम लन्च, बेखौ हेल्थि लाइफ प्रग्रामखौ लन्च खालामनानै होदों बा हगारना होदों HDFC बेंकआ, हाउसिं डेभेलपमेन्ट फाइनान्स कर्परेसना। दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। अपसन होनानै नोंथांमोनखौ सोंनो हागौ, गाहायनि बबे बेंकआ हेल्थि लाइफ प्रग्रामखौ लन्च खालामनानै होदों होननानै गोबां बेंकफोरखौ होनो हागौ अपसन। बे जाहैबाय HDFC बेंकआ नोंथांमोननि सिलेक्सन जागोन। HDFC बेंकनि सोमोन्दै मिथिनांगोन। हेडक्वार्टार मुम्बाइ, इस्टाब्लिश 1994 जादों। दा बेखिनि सिगांनि खौरांफोरखौ नोंथांमोनहा सिगांनि कारेन्ट एफेयार्सफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायबानो जाबाय। आरो प्लेलिस्टआव नायनो रोङोबा प्लेलिस्टनि लिंकखौ होनाय जादों। प्लेलिस्टआव हाबोबा गासैबो नोंथांमोना कारेन्ट एफेयार्स आप टु डेट मोननो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।